Annual Conference in Bonsu, first tribal conclave in Sanaganang. Biyo dakali 14, 15, 16 होया दं. दा माखासे जाहोननि थाखाय जोङो बेखौहाय जोङो एक्सटेन्ड खालामनानै लानांदों. बे एक्सपेन्ड खालामनाया जाहैदों मा जोङो जिहेतु बे ओनसोलाव गोबां स्टुडेन्टफोर दं हाई सेकेन्डारि फरायनाय. बे हाई सेकेन्डारि फरायग्रा गथ'फ्रा गोबाङानो अबजेक्सन खालामदों. गार्जेनफ्राबो अबजेक्सन खालामदों. बेनि जाहोननि थाखाय जोङो दिनै फावसायनानै लानांदों. जायनि जाहोनाव दिनै 26, 27 तारिखखौ जों लादों. सेथि ट्राइबेल सुबुं जथुम अदेबानि ट्राइबेल कनक्लेभ प्लास 30 बोसोरारि बंस'नि जथुम्मा बे जथुम्मायाव गाहायै माबायदि आलासिफोरखौ लिंनाय जादों? जों बेहाय फैगौ जेनोखि 26 आरो 27 जेनोखि कनफारेन्स जानो गोनां बेवहाय जोङो अरुणाचलनिफ्राय आलासि फैगोन, मेघालयनिफ्राय आलासि फैगोन, नागालेण्डनिफ्राय आलासि फैगोन, त्रिपुरानिफ्राय राजा फैगोन. बेनिफ्राय जोंनि बे जेनोखि कनफारेन्स बे कनफारेन्सनि उद्देश्यआनो जादों बिसोरखौ लानानै मोनसे फार्स्ट ट्राइबेल पिपुल कनक्लेभखौ जों दानायनि मोनसे थांखि लादों. बडि दानायनि मोनसे थांखि लादों. बे थांखियानो जादों जिहेतु जोंना बर' हारिया बर'लेण्ड जेनोखि जों गिदों जागायजेननायनिखौ बुंनो थाङोब्ला BSc मोनदों जों एबसुनि नाजानायावहाय. आरो एबसुनि नाजानायावहाय जोङो BTCखौ मोननो हादों. आरो दा बिटिआरखौबो जों मोननो हादों. नाथाय बेवहाय मोनसे जेनोखि बिटिआरआ जेब्ला एकर्ड जायो बे एकर्डनि समाव मोनसे जेनोखि एकर्डआव होनाय जादों. बेनो जादों मा कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन. नैबे जाथायखौ बे लिरनायखौ नुनानै जों दुखु मोनदों. जायनि खारनाव एज ए हल बर'फ्रा आरो दिनै बर'लेण्डखौ नांगौ हिसाबै जोङो बयबो हांग्रि जानायखाय दिनै बनसुखौ जों सापर्ट खालामदों. बनसुनि जगे जाहाथे जोङो बर'लेण्डखौ मोननो हायो.